Oi, babu bima, apa buat tangkal berapa bila, mak kalam iki, buat mak mau ikut bila, mak kalam ikut berapa bila buat. Masa apa tak bilai, masa ke? Hama tu mau tu menung le. Nah, umar dah hidang, umar gak bertanai kai. Ang minna ni pideng, thang di gila silai thang, hiling nang, musuh. Mama tu lapa ke? Ni baik sini aku terus ni, lapa dah. Roh. Nah, dia. Lingsang. Habib salah bisa ambil pale buat tangke pale. Arangजों हाथाय थांदों मा मा लायखो मोनथिया आङो दाबो फैया दे खालामनोसै आंहा आलुफ्राबो गेसाव गोजासोहाय दाबो फैया हाथाय थांनायानो मा मा मैगं लाबोगोन जाखो आलु भाजिसो जानांसिगोन बायदि मोनबाय हा Masih gobaw hathai जानाय जाखो बिसिनालाय मा दाबो सफैया आजां गाजां मा लायो जेफोर नांगौ बुस्थुफोरखौहाय थब लाना फैबानो जायो जानो दा फैया बुरायलांबाय आंहा बेसे मावनानै जाबावनांगौ जाखो नैलै बिमा मोनसे खोथा जाबाय नङा ना मा जाखो जोंहालाय बोरायबाय बुरिबाय जोंनि दिन गैला फिसाफोरनिसो दा संसार जानायखौ गावनो एसेबो दायथ' लानानै मोजां संसार जायाबा मा खालामबावनांगौ जाखो आंबो बेखौनो सानदोंहाय फिफा थाबाय मा ना बहा गबावनांगौ जाखो एफा गोजान लामायावलाय मा लाखोब्रा एफा गिदिरलाय मा लानो संसार जानायनि खरसफोर आइयासो जागा जोंबाय बे ओंखाम ओंख्रि संनाया जोंहा जायो बुरि मानसि नै माथो आलुसो हाबाय आइया औ बेखौनो हाबाय आं हा माथो लाबोखो नै बायदिसिना लाबोबाय मा लाबोखो ओंखामजोआ नै हाथायाव दामसो मोननायखाय सामब्राम एसे बानलु एसे ओमफ्राय कफि लाबोदोंमोन आयै आंलाय बेखौनो बेदरसो लाबोगोन नंदोंमोन नोंसोरखौ बाजाराव थांनायखाय फै फाग्ला बोराय जानानै थार बियो गैया लाबोआसै बेदरलै बियो आलुखौनो संदो आयै दे थाब फैबानो जायो आंहा बोरमा सिनस्रियानो हाया संनोनो दे बिमा बे आलु कफिखौनो संहैदो थां माथो खालामबावनो हनै लाबोआसैबा जायोहाय हाथायफ्राव हारा हुरा दाम खमनि मोनबा लाबोबानो जायोमोन एसे गोदावसं बेखौनो दे ओइ बाबु मा खालामदों नोंलाय ओरै फैथ'लाय दसे आं नांथ'गौ मानो जामजालाय बोथो दङ सिङाव दङ बेखौनोसै बेखौबो ओइ मैना ओरै फैथ'लाय दे आफा नांगौनो दे सानैबो नै बाबु आं फंसे खोथासो बुंनो नागिरदों नोंसोरखौ जोंलाय बोरायबाय बुरिबाय दा संसार जानायनि खामानिफ्रा नोंसिनि सायावनोसै नोंसोर सानैजों आराम मिलायनानै जायाबा जागोन आफा जों दा हाबा जाबाय संसार जाबाय जोंबो बुजिखागौ नों होननाय बायदिनो जों सोलिनानै जानोसै आफा नाजादो आफा नाजादो बिहामजो नोंखौबो नोंखौ मोजाङै मोजां मिलायनानै जादो आरो मिलायनानै जानो रोङोबाथ' नोंखुनजोआबो जेबो नंखाया थांहोना आइजों ओंखाम ओंख्रि संबाय दे संहैदो बिहामजो Ganda मा जाखो
मा जालायखोब्रा ना फुजा एबार आरोखि ना माखो औ थांसै आङो र' थांगौ सेकेन्ड दससोखा दा औ दा थाब फुजा खांबा थाब फै न'आव ओरैनो रावबो गैया मानसिफ्रानो बुरजाबालाय बोरै थाब फैनो होननानै फैनो मोननांगौ आङो दे जिखुनु दा थाब फैनो नाजाबानो जाबाय जागोन ओमफ्राय दा आइमोननो खिथादो औ दे थाब फै थ' हेल' औ सिमोनखो दा फैयाखै नामा ए औ आङो जों लागोन टाइमाव थानायखाय ओमफ्राय थाब फै सोरबा नुगोन औ आं थांगासिनो नै बेयावनो थाबाय थादे थांगासिनो र' फैया सोरबासो नुलाय लांसिगोन बे दासो फैगौ हनै दिनै आं दंफैयो आलांगि हालामनि सिङाव थानाय बिथां गाबदानि न'खराव बिथांनि बिसिया माबाफोर दाय जानानै खारदों ना मादों जोङो दा बिथां गाबदानियाव सोंनो नागिरदों नोंथाङा फिसाय जानानै मा बुङो जानायाथ' ओरैनो जेबो दावराव-दावसि जायाखैमोन सेकेन्ड द'ज भेक्सिन लानो होननानै थांदोंमोन आरो दिनैसिम सप्ता खनसेयानो जाबाय न'आव फैफिनैया ओरैनो बिखुनजो जानानै नोंथाङालाय बिहामजोनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दं नामा औ आंहा बुंनो गोनां दं खुलुमबाय आंनि बिहामजोआ फैफिननांगौ आंनि फिसालाया जानो रोङा थादों आरो आंनि फिसालाया एथ' अनोमोन हा मानोथो बिदि जाखो खारखुमाखो ना सोरबा बोनानै लांखो ना सोरबा रायलायग्रा दंखायोमोन आं जेबो बुजिनो मोनला जिखुनु आंनि बिहामजोआ फैफिननांगौ नोंथाङा हायोबा लानानै फै जोंनाव आच्छा दा फिसाय जानानै बिथां गाबदाया बिनि सायाव फैफिनजानायखौ लुबैना लुबैया जोङो सोंनाय जासिगोन आंथ' बेखौनो लुबैयो जेरैखि जाया जेरावखि थाया मानो आंनि हिन्जावखौ आंनो नांफिनगौ आं बेखौ बिराद अनोमोन दा आं बे गैयाबा थानो हानाय नङा जेरैखि जाया आंनो आंनि हिन्जावखौ नांफिनगौ आं बेखौनो मिडियानि गेजेरजों खावलायबाय जाबाय आफा जाबाय दागाबसै दे लानानै फैफिनदो बाबु मिडियानि गेजेरजों आंनि बिहामजोखौ मोनफिनजानो लुगैयो आंथ' जेबो होनथारा बिहामजोखौ अननानैनो दा जोङो दा मोनफिनजानो लुगैयो आरो खुलुमबाय दा बिथांनि न'खरा जेरावखि थाया मानो बिथांखौ लुबैफिनदों न'आव फैजाफिननो लुबैदों दा जोंनि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायनो सानो बिथाङा जेरावखि थाया मानो बिथाङा बे न'खराव सफैफिनबा गाहाम जागौ एसेनोसै